आयै आं नोंखौ गोसोखांदों। आयै नों मोजाङैनो दङना? आरो आफाया दाबो फाफ्लियाव नांगोल बाननानै हाल हुरोनो नामा आयै? आरो नों हासिब गनसेबादि देहाखौ लानानैनो दाबो थैफ्राम सि दाबावो नामा? नों आंखौ नुब्ला गोमोसिगोन आयै। सोहोरनि इउरिया होनाय ओंखाम ओंख्रि जानानै दा आं मैदेर फिसाबादि गुफुंथारसै। सान्दुं अखाखौ सैज्य हाथारला आयै। आं दाबो सम सम गामियाव थांफिननो गोसो जायो। नाथाय आयै आदैसे हाब्रुआव गासोम आंखि दा आफा हालेवनाय हायाव माइ